संनाया इदि लाइन लाइन इदि मैगं संगासिनो 하지보다는 나야 봐봐 하간다네. 이게 실바. 원등 그들은 단심살이 자나이니까 정요이코 단심살이 आरो गावनि हुकुमफोरखौ मानिग्राफोरनि लागै हाजार हाजार फिरिसिम गावनि रदाय खाखानायखौ लाखियो आरो अनो इसोरा जों साफ्रोमखौ आशीर्बाद खालामथोंसै आं बेनिफ्राय फंनैसो बुंगोन जोङो बे बाइबेल सिरियाव थांनायनि सिगांनो आङो मोनसे बाथ्रा बुंनो गोसो थाबाय सन्जिना आरो युबा जेरै बोसोरसे बिथांमोननि जितु हाबा जानायनि उनाव जितु मेरिज एनिभार्सारि बिथांमोना दिनै लादों बे सानखौ गोसोखांदों आरो इसोरखौ धन्यबाद होनो बेबायदि जोंफोरखौ लिंहरबाय जों मानसिया गोबां समावनो गुबुन मानसिफ्राबो मानियो दे जों ख्रिस्टानाल' नङा जेनेबा गुबुन बेलेगफ्रा बिदिनो एनिभार्सारिखौ मानियो खिन्थु बेलेगफ्रा संसारनि बायदि मानियो लोंनाय जानाय बा मोसानाय अनेक रोखोमनि आरोना खिन्थु जों इसोरनि मानसिफोरा जेरै सन्जिना आरो युबा जेरै जोंखौ लिंबाय आरज खालामनो आरो इसोरखौनो धन्यबाद होनो थाखाय बोसोरसे मानि इसोरा बिथांमोनखौ दैदेनबाय दा बेखौ बिथांमोना मिथिनायखाय दा जोंखौ लिंबाय बिथांमोननि जानानै आरज खालामनो दा बेयाव बाइबेलाव बेखौनो बुंदों बाइबेला ओरैबायदि होनदों बिनिखायनो नोंसोरो गोसोखांदो होनना बुंदों बे फोरबोआनो नोंसोरनि इसोर आरो बियो बिश्वासी इसोर होनना बुंदों आरो बियो गावखौ अनग्रा आरो गावनि हुकुमफोरखौ मानिग्राफोरनि लागै हाजार हाजार फिरिसिम गावनि रदाय खाखानायखौ लाखियो आरो अनो होनना बुंदों आरो दा बेखौ बुंनो थाङोब्ला जोङो मानसिया मात्र एनिभार्सारियावल' जों इसोरखौ गोसोखांनाय बे नङा सासे पास्टरा बुंनायमोन जोङो जेब्लानो सोराङो अब्लानो जों सोरांनानै जोंनि मेगना गेवो अब्लानो जेब्ला स्रांखौ जों नुफिनो बे समावनो नोङो इसोरखौ धन्यबाद हो हरसे माने इसोरा नोंजों लोगोसे थाबाय आरो जेब्ला नोङो उन्दुयो काहा थाङो सानाव नङा होमबा इसोरा जोंजों लोगोसे थायो आरो जेब्ला जों गावनि गान्दुखौ जेब्ला जों मोनफिनो गान्दुआव खर' नांनाय लोगो लोगोनो जों इसोरखौ धन्यबाद हो बेबायदि बुंदोंमोन आरो दा बेबायदियैनो बिथांमोनाबो इसोरखौ गोसोखांदों आं फोथायदों निश्चय इसोरा बिथांमोननि सायाव आशीर्बाद खालामगोन आरो फैबाय थानाय बोसोरफोराव इसोरा बिथांमोनजों लोगोसे थागोन मानो होनबा जाया इसोरखौ गिनानै जाया इसोरखौ अनो बेसो इसोरजों लोगोसे थायो सानसेमानि मोनबाय आगानफ्रोमावबो आफा जोंहा गिदिर गोनां खैफोद आफोद अलखद बायदिसिना दंमोन होनब्लाबो आफा नोङो अदृश्य हिसाबै जोंजों लोगो थाफाबाय मावनाय दांनायाव सोलिनाय गासै जिबनावनो हेफाजाब खालामनाय आफा दिनै फंबाय बियो आरो बेयावबो सन्जिना आफा बिथांमोननि जुलिया बोसोरसे बारबाय आफा बिथांमोन मोजां मोनलायनाय समनिफ्रायनो नों लोगोसे थाबाय आरो नोंनि इच्छा बायदिनो आफा नों बिथांमोनखौ खौसे खालामबाय आरो खौसे खालामनानै दिनै बोसोरसे सम आरोबाव आफा नोङो नोंनि आशीर्बाद अननायजोंनो दैदेननानै बारहोबाय नों दिनै हामबाय होनदों आफा इसोर नोंखौ बाख्नायदों आफा नोंनि मुङा गोथार जाथों नोंनि मुङा बाख्नाय जाथों दिनै आफा बिसोरो दिनै नोंखौ हामबाय होननायजों लोगोसे नोंनि सायख'जानाय बिसाफोरखौ लिंबाय आरो आफा दिनै गावसोरल' रंजायालासिनो आफा लोगोसे नोंखौ बाख्नायनो नोंसोरनो लास्टआवसो होनाया उन्दै उन्दैफोरनो बोराय बुरैफ्रा जागोन ना उनाव हाबा जानाय बिसिना बियो बोराय गथ'आबा मोनजागोन बेखौ सोलाबखौल' बुख'लाङो ओमफ्राय नैबेलाय माबायदि सिस्टेम दङ बेबो नै ओइलाय खेवनायसो इलाय
Ini mau kita dalam ada kayu. Batin ke batin. Hết đừng nói ra lấy ba xe. Ăn đây thì chỉ có nữa. बेंगलनि सिबानाव बासाया Kacudan. Ayo boy biar na mari kai. Ko na kan biar na ni. Biar jangan beda. Ikut lo biar kai. Jangan lu ke situ ya. Biar mi ko na na. Kujang kerja sih kau. Kujang kerja kan. खामनोबो नामाय Ibu boleh dia. जायगायाव होनायावसो थान जायो Nama jengsin jalan lagi kan deh. नोंसाबो बोराय बुरै हायदोब्रा ओरै Kasih juga malah orang. Belak sahur. Ini sana. मा भिडिअ आखिया Ibu boleh dia. Nungsur sanai Bising kalau hai dia. jeng Ibu baik sih kan. Rumah masuk dulu. Jobra. Dua. 네 하나네 놀라이드 नोंसोरो Kumar bala, apa kau aja dia sudah. Kumar ada deh. Kumar kita dah. Satu berapa ekor? Nah, dah. Sini mah tengok lagi. 그뭐 개야 자다 나비 좀 김에 사카이 Deh. 오늘 하면 되지 왜 Kau nak beda. Jangan baca. Dua kang mana kau nak beda. Này lại chi. Jumur si jumur naik. 아주 좀 먹고 싶어요 이래 Dua ni kau nak beda. Jangan lah sini. Deh, cek dua kau nak. Deh, jalan. Ah, besar baik. Nunggu guri jalan ada macam jalan gitu. Guri kau. दा सुङा बिसोर माबाग्राफोरा मा होनो इयो बख'ग्रा सावग्राफोरा बिसोर जाबाय दे टाटा बाय मावबाय था मोजाङै हनै मावनायानो जाखमालायो फट' लाबाय जुमाय गिसि जानो लोंदो Doisu. रोंहराखै Kita sunga nih, kita sunga. Beda-beda. दे जादो थावदोंना थावाखै जथे पथे संनाय जोङो Betul dah. Boleh. Aja थाव जादों गोथाव ना जाना हो र' बेदरा लाना हायबावगोन लासै जादो मोनबावगोन बोलसन ओइ हेपि बार्थडे होनांखो बार्थडे आंनि बार्थडे ना मा बार्थडे हा ओइ आमाय युनिसो दे जा दै मोनाखै सना र' आगै दै जोंनि रुमाव दै जग दंबावोमोनलै जानो नै ओइ दैखौ मोनबाय केक मोनजानो मोनजायासै नोंलाय केक जाबाय दा जायानो जाखानाय जा Sungai-sungai